MJआ हमजाबाय नैबे पिक्चारखौ सोरबा शेयार खालामगासिनो दङ बे मैया सावरायनायनिमोन ओमफ्राय खायफा बुंदों नों लाजिया नामा माया नामा आं मोनसेल' खोथा बुंगोन बिनि सिगां खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बे समाव नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअ लानानै फैदों आं लोगोफोर जेन जानो हागौ नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिबाय बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र नायनाय भिडिअखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर आथिखालनि जुगाव फेसबुकाव मोनसे फट'सनि ट्रेन्डिं भाइरेल जागासिनो दङ दायो लोगोफोर नङा होमबा एनिथिं एमजेआ साननैसोनि सिगाङाव स्टारलिना सिस्टारखौहाय लाना खारबाय बेफोरबायदि जाथाया गोबां जादोंमोन थ' गोसारदोंमोन थ' बेनिनो उनाव आरो दायो माने एनिथिं एमजे ब्रादारा स्टारलिनाखौ हाबा खालामनायनि सिन्दुरनि फोथा बुंनाय फट'आहाय गोबां दायो गोसारदों फेसबुकनि दारैहाय थ' जियानो जा लोगोफोर स्टारलिनाया मानो हाबा जामारदोंना जामाराखै एनिथिं एमजेजों आरो बेजोंनो लोगोसे दायो एनिथिं एमजेआ मा फोरमायखो नोंथांमोननि सेरावहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजि मोनलांगोन आरोना लोगोफोर MJआ हमजाबाय नैबे पिक्चारखौ सोरबा शेयार खालामगासिनो दङ बे मैया सावरायनायनिमोन ओमफ्राय खायफा बुंदों नों लाजिया नामा माया नामा आं मोनसेल' खोथा बुंगोन बिनि सिगां दा MJआ लाजिया नामा होननाय बिसयाव आं मोनसेल' खोथा बुंगोन MJआ मोनसे समाव बै समावनो गोसो सोलेर मेलेम बुथारजाखानाय नांनायनि बारा लाजि फोनांजाखानाय नैबे दासिमाव बेखौ आं इसिबां लाजिनो गोनां बा माबा होननानै आं साना मानोना थैखानाय जिबौ बा थैखानाय जुनारखौ आरो थैबावथों होननानै बुदामलेयोब्ला देग्लियोब्ला बै थैखानायाथ' जेबो फात्ता मोनला नाथाय नांनायनि बारा बै बुस्थु थैखानायखौ बुग्लियोबा देफ्लेयोबा बे रेजेदनोबो हागौ रेजेदनाया नोंनावबो नांफिननो हागौ आरो नांनानै बै बुस्थुआ थैखानाय बुस्थुआ माबा पयजनास बा बिस गोनांमोनब्ला बै रेजेदनाया नोंनावबो गोहोम खोलैनो हागौ नोंखौ गाज्रि थासारियावबो लांनोसो हागौ नैबेखौ आं सानो दा बेनि गेजेराव आं बैफोर बुंग्राफोरनि फिननाया गावसोर मोनबाय होननानै आं सानो